खुलुमबाय आंनि मुलुगनां बड' निउस चेनेल साफ्रोमबो नायगिरि बिथांमोननिसिम गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनाय जासिहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं डाइरेक्टरेट अफ भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसननि संगालिफोरा समबारखालि आसामनि हाइलाकान्दि जिल्लायाव घुस लानायनि दायाव सासे लायन्स नायकखौ खायो। दायनिगिरि लायन्स नायकखौ हाइलाकान्दि सदर पुलिस थानायाव थिसनजानाय गौदुर रेहमान बरबुआया होना सिनायथि होदों। पुलिसनि सुलुङा बुंदोंमोन दि बरबुआया समबारखालि हाइलाकान्दि सदर पुलिस थानायाव मोनसे दायगोनां केसनि सायाव सावरायनो थाखाय 6,000 रां लानाय समाव हमजादोंमोन। बरबुआया सदर पुलिस थानायाव आयेननि खेरानि महरैबो बिबान सामलायगासिनो दं। बिथाङा मोनसे दायगोनां गसराव रेहाय होनो थाखाय सासे सुबुंनिफ्राय नोगोद रां लादोंमोन। बे समावनो बरबुआखौ सोंनाय फिननायनि थाखाय खानायनि उनाव गुवाहाटियाव लाबोनाय जादों। भिजिलेन्स एन्ड एन्टि कारापसन बिफाननि संगालिफोरा आरोबाव नायबिजिरनाया सोलिगासिनो दं होनना मिथिनो मोन्दों। नैथि रादाबाव दं BJPनि दैदेनगिरिनि न'खौ बुफायदों। खौरां मोननाय जादों दि BJPनि न'खराव थांनानै न'-बांखौ बुफाय-बुसि खालामदों। सुबुंखर मण्डल मुंनि सासे सुबुङा BJPनि दैदेनगिरिनि न'आव गाग्लोबनाय दायनिगिरिखौ बासुगाव पुलिसआ हमनो हाबाय होनना खौरां मोन्दों। जाथायनि सोमोन्दै मिथिनो मोननाय बायदिब्ला BJPनि दैदेनगिरि भास्कर मण्डल हाबा जाखांनाय सासे आइजोखौ सिरि-सिरि गोसो थोखोमानायनि उनावनो बे जाथाया सोमजियो। सुबुंखर मण्डलनि अनजालि बिसिखौ BJPनि दैदेनगिरि भास्कर मण्डलआ गोसो थोखोमानाय जाथायनि आन्दोआवनो दिनै बे गिख्रंथाव जाथाया सोमजिदों होनना सुबुंखर मण्डलआ फोरमायदों। थामथि रादाबाव दं महाराष्ट्रनि पुणेनि सासे लाइमोननि जिउ खहा जानायनि उनाव गुवाहाटीनि रेडिसन ब्लु हटेलाव मोनसे मुगैथाव बुथारनाय जाथाय जायो। सुलुंनि बायदिब्ला थैनाय सुबुंफोरनि सिनायथिखौ पुणेनि थागिबि सन्जीब सुरेश होनना मिथिनाय जादों। बिथांनि गोथै सह'खौ 5 स्टार हटेलनि खथानि सिङाव मोननाय जादोंमोन। बे समावनो सानै सुबुंखौ सेंग्राखौ बुथारनायनि दाय होनाय जादों, जायखौ आजारानिफ्राय हमनाय जादोंमोन जेब्ला बिसोरो खारनो नाजागासिनो दंमोन। दायनिगिरिफोरखौ कलकातानि थागिरि बिकास कुमार श' आरो अञ्जलि श' महरै सिनायथि होनाय जादों। बियो सोराङाव फैदों दि थैनाय सुबुङा अञ्जलिनि सिगांनि मोजां मोनग्रामोन, जायनि सायाव बै सुबुंजों लोगोसे बिथांखौ बुथारनायनि दाय दंमोन होनना मिथिनो मोन्दों। ब्रैथि रादाबाव दं भारतआव सालायगिरि गैयाजासे ट्रेन खारसिगोन। खौरां मोननाय बायदिब्ला चीननिफ्राय लाबोजानाय बेंगालुरु मेट्र'नि येल' लाइन आरबि र'डनिफ्राय बमा सान्द्रानि थाखाय गोबां नेनाय बेखेवनाय ड्राइभार गैयै ट्रेनआ मैया मंगलबाराव चेन्नाइ जाहाज गाथोनाव सौफैबाय। बेंगालर मेट्र' रेल कर्प'रेसन लिमिटेडनि मावख'गिरिफोरा रोखा खालामनाय बायदिब्ला 19 किल'मिटार गोमो लाइननि थाखाय गिबि 6 कच ट्रेननि प्रट'टाइपखौ 24 जानुवारियाव चीननि संगाइ रुंमा गाथोननिफ्राय दैथायहरनाय जादोंमोन। आनल'डिंआ बुधबारनि थाखाय थि खालामनाय जादों। कास्टम क्लियारेन्सनि उनाव बेखौ लामाजों बेंगालुरुसिम लांनाय जागोन आरो इलेक्ट्रनिक सिटीनि खाथियाव हेब्बागडि डिपोसिम सौहैनाय आसा दं। बाथि रादाबाव दं एयारगानजों दाव गावग्रा आरो दैमायाव कारेन्ट शेक होग्राफोरनि थाखाय गिदिर फोसावनाय। जुदि सोरबा एयारगानजों दाव गावोब्ला आरो कारेन्ट शेक होना ना हमना जायोब्ला होनांगोन नोगोद 5,000 रां जुरिमाना। मख'नो गोनांदि बे गोख्रों थांखिखौ लादों चिरां जिल्लानि सिङाव थानाय खुंग्रिं ओनसोलनि दैसुमगुरि दै गोथै थाराइबारि सानजा थाराइबारि दरब्रै गामिया जथायै मैया आबहावाखौ फोसाबनांगौनि थाखाय मोनसे आफाद दानानै लायो। बेनि गेजेरजोंनो एयारगानजों दाव गावनायखौ बन्द' खालामनांगौ, दैमायाव कारेन्ट शेक मुलि होनायखौ खालामनाय आरो सोरबा जुदि बे आफादनि थांखिफोरनि बेरेखा मावोब्ला होनांगोन नोगोद 5,000 रां जुरिमाना लानाय जागोन आरो आयेन बायदियै हमनानै हरगोन पुलिसनि आखायाव होनना खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायो बे आफादनि दैदेनगिरि सुर्य बसुमतारी आरो राजिब नार्जारी बिथांमोनहा। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला, जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गासैखौबो बरायहरनाय जाबाय।
गोजोन्थों। एसेनोसै जै बर' हारिनि जै।